नै बिफा साहाया लोंग्रोदो। दे दे बिमा बे साहाखौ लादो जों आर'ज खालामनि। आमेन। दे बिमा लोंदो। बिमा जोंहाथ' दिनै रबिबार ना, मा ओंख्रि जानांगौ जोंहा दिनै? मैथाजों नाजों संसै बिफा, मैया लाबोनायानो दंखायो। दे जागोन बिमा दे। बाबा आं गिर्जायाव थांसैमोन, आंनो गिर्जा सान्दा हरदो। लाना थांदो दे। माथो बिमा दानि गथ'फोरखौ सानदे स्कुलाव थांलानायखौ नुला। माथो होनबावनो बिफा, दाखालिबो हनै रबेलानि फिसाजोखौहाय माबा गिर्जा हाबनो नागारै बहाबासो बेरायहैनाय नुदों आङो। आरो बेलाय बे गोमबोरनि फिसालाया, बेखौबो बाइक लाना बहाबासो बेरायहैनाय नुदां। जारलासोलै दानि गथ'फोरखौ मा होनबावनो। दे जाबाय बिमा, ओंख्रिफ्रा संहैदो, थाब थाब जानानै गिर्जायाव थांनांसिगौ। दे बिफा। दाबो सिखारनो रोंला। ओइ मादै इसके गिर्जायाव थांनो रेडि जाबायना? रेडि जागासिनो। नेथ' नानि दसे। दे आयै, आं थांग्रोनोसै, नोंसोर दा फैदो दे। दे बाबा दे थांदो दे। दे बिफा नोंहाबो रेडि जाखादो, दाखालिबो थाङाखै गिर्जायाव। आं थाङालै, नोंसोर थां, नोंसोर थांनानै आं थांनाय। बिदि नङाहाय बाबा बिफा, हामा। मा हामा बेलाय? आं थाङा होनबायना, नोंसोर थां। माब्रै जागोन बिदि नोंलाय बाबा बिफा, इसोरसो मिन्थिगौ। बाद हो। थौ थांसै, नेनाया गोबाव जाबायना। औ। मा ओंख्रि जाबोखो नोंसिनालाय? नालु एवनायसोमोन, नोंसिनालाय? जोंना गैया, जाबोआसै आं। माथो सानदे स्कुलावनो लोगोफ्रानो फैथारला, मा जाजोबखो? मा होनबावनो दानि जुगनि मानसिफोरखौलाय, गाव गावनि गोसोजोंसो सोलिजोबसै। बेबो मोनसे। आं सोलोंदों, आंनि गोसो। बे संसाराव रावबो मोजां मानसि गैया, आंल'। मा जाखो? थौ, जेबो नङा, थांनोसै। सोर जाखो गथ'फ्रा, सिनायलाङासै आं। नुदोंना सुस्मि, जोंना बाबाया जफेनानै लामा सामा माबायदि आखु दिन्थियो। थौ बेफोरखौ जेबो दासान, जोंना एग्जाम जासिगोन।
थेवबो आं लाजिनाय मोनो आरो बिराद दुखुबो मोनो। नोंना एग्जामा माबोरै लिरबोखो? मोजाङै लिरनो हादों। नोंहालाय? आंलाय बहा, मोनाब्लानो जोंना बिफाया जौ लोंना न'खराव दावराव दावसि खालामो। आंलाय बहा फरायनो मोनो, नोंसो फरायनो मोनो। दे आंहा न'आ मोनबाय, दे नोंहा थांदो, औ दे। आं थांसै। ओइ आयै मा ओंख्रि? औ बाबु, ओंख्रिया सबायजों दाउजोंमोन, नाथाय मा खालामनो, नोंनि नोमफा जौ फाग्लायानो नोंनि ओंख्रिखौ जाजोब्बाय। दे जेबो नङा आयै, आं बिराद ओंखाम उखैबाय, ओंखाम गोजाबाबो लाबोदो, जानोसै आं। जादो बाबु। मा ओंखाम जाबाय थानांगौ नोंहालाय? लेखा फरायनाय मोनजाखायो नोंहा, जानाङा। जा बाबु जा, नोमफा बुंनायखौ जेबो साननो नाङा। जानाङा, नोंस्रा लेखा फरायनाय मोनजाखायो। दे बाबु जादो दे, नोमफा बुंनायखौ जेबो साननो नाङा। हाय आफा, मानो सुमखो? बिफा, नों मानो बिदि जाखो? सिरि था बिमा, नों जेबो मिथिया। सानसेबो सान्थि गैयै। नै बिमा, नै थाजा खबर निउसआवहाय, थाजा खबर नुदों नै निउस पेपाराव। एबार जोंहा थाव गेसखौ एबार एकदमबारे मोनबाय थासिगोन। दिनै इराना लामाखौ खुला खालामबायनो, थाव लाबोग्रा लामाखौहाय। मोजां जाथारखाबायहाय बिफा, अराव ओंखाम संनो बाथारखाबायमोन आङो। जि गोलोमो, गरम बोथोरबो जाहैबाय, आरो दा नानियाबो कलेज थांनो मा थांनो एसेबा हाखु दाखु जायोमोन ना। आरो दा खाथियाव फैबाय, गेसा जोंहा थाब लायनांसिगौ बिफा। दे मोजाङानो जाबाय दे। मा रायलायदों बाबा? नै आइ, गेस सिलिन्डारखौ एभेलेबेल मोनसिगोननो, बेखौनो नोमाजों रायलायदों। ए, होमबालाय मोजाङानो जाबायना बाबा? औ। दे आइ, आथिं आखाइ सुनानै ओंखामफ्रा जाहैदो थां, खुनानै दोनहैखाबाय आङो। हाब, बेलाय माथो इस्किसो, माथो खालामबाय थादों बियो हारसिंनो? मानो हारसिं जिरायबाय थाखो? नोंना मिथिखायोना जोंना बाबाया जौ फाग्ला होननानै, बेखौनो मा खालामब्ला मोजां जागोन सानबाय थादोंमोन आं। बेनोथ', नोंसिनि आदैया मानो बिदि जाखोथाय? सिगांथ' बिदि नङामोन ना, दाना मानो बिदि जाखो? माथो होनबावनो, दिनैबो आंनि गासैबो ओंख्रि बागखौनो जानानै दोनजोबदों। ओइ बिनानाव, न'आव दंना? बिनानाव माया न'आव दंना? नै माथो नोंसोरसोलाय, फै जिरायफै। दे बेवाइफोर जिरायफैदो। गैया दिनै रावबो, बाबाबो बेरायहैदोंसो, बिफायाथ' न'आवनो थाखाया। हा, नोंस्रा फंबाय जेरिखालाय माथो गेराव थांथारला, माथो नुथारलानो, माथो जादों? हा, बेखौलाय माथो बुंबावनो बेवाइ, बुंबाबो लाया, खालि लोंनाय जानायल'सै। सामफ्रामबो न'खराव गोजोन गैला, दावराव दावसिल'सै।
हामा बिनानाव गाबनो सानसेबाबो इसोरा नोंसिनि नखरखौ नायगोन आरो अनसायहरगोन माथो माबा माबि सोलिगासिनो जोंनि न'आवलाय आइदै मा गाबु खुगु मा मिथियो आरो मोलाय हाबा बागै मानो बेबादि जौ लोंबाय थाग्रा जाखो नोंलाय नाहर साननानै नाय नोङो नोंहा बेसेबां मोजां फिसाला गेदेर दङ फिसा हौवा दङ नखरखौ खांलांनांगौ गावनि फिसाखौ इसोरनि बोसोनजों खांलांनांगौ मानो बिदि जाखो नों आगै आंनि गोसो आंसो लोंदों आंसो फेदों नोंसोर मा नांजादों हाबा फंबाय नोंहा नोंखौ एफ्राम मोजां बुजायबाय मानोथो गोदाव सोराव नोंलाय एसे सोलायदोरा फंबाय सोलायदो दे बाद दे ओइ फंबाय आंनि गोसो हगारलांनाया मा जाबावगोन बिफा दे अब्ला बिनानाव जों थांसै दे बिनानाव थाथ'दो दागाबसै इसोरा सानसेब्लाबो नोंसिनि नखरखौ मोजां खालामगोन इसोरनियाव फोथायनाय लाखि दे थाथ'दो बिदिबा बिमा मुलि लाबोसाय एसे बारा मोनदां देहाखौ बिमा आं थानाय नंलागोन आं देहाखौ बिराद बारा मोनथारबाय बिफा नों मानो बिदि बुङो नों गैयाबा बे नखरा मा जानांगौ बाबा नों मानो बिदि बुङो नों गैयाब्ला आंनि गासिबो सुनो सिमांफ्रानो थेर बेथेर जालांजोबगोन फिसा आंनि मोननांगौ मानथो आं दिनै मोनबाय बे आंनि गासिबो गोरोन्थि बिफा नों गोसोखौ सोलायदो बाबा नों जौ लोंनायखौ गारदो जागोन फिसा आं जौ लोंनायखौ गारनोसै बिफा बाबा बिफा Ah